खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। पुलिसा सिमालटापुआव गोबां बिबांनि सिगुन दंफां आरो गय गोरान सुपारि हमनो हादों। चिरापुर पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि सिखावै फालांगि खालामनाय गय गोरान सुपारि आरो ट्राकजों लोगोसे गोबां बिबांनि सिगुन दंफां हमनो हायो। सन्जय रायनि दैदेननाय पुलिस हानजाया राजा लामायाव सोरदै सिग्रोमनानै HR 73A6769 नम्बरनि गंसे ट्राकजों लोगोसे गय गोरान आरो गोबां बिबांनि सिगुन दंफांनि बाथामखौ हमनो हायो। जाहिद खान, तुम्हारा नाम क्या है? मुस्ताक। ओनली मुस्ताक। जाहिद खान और मुस्ताक। ड्राइवर कौन हो? तुम ड्राइवर हो। कितना भाड़ा था? भाड़ा का मालूम नहीं कितना। आपको मालूम था इसमें लकड़ी है? नहीं, दाम बताया था 5,000 रुपये देते वहाँ से एडवांस। नहीं, ये लकड़ी आप ऐसे चोरी छुपा के क्यों लग जा रहा था? उसका मालूम नहीं था। वो बोलो जो सब बोलता है, पकड़ने के बाद सभी बोलता है हमको मालूम नहीं। मख'नो गोनांदि सिगुन दंफांनि बाथामनि बेसेनखौ 35 लाख रां जागोन होननानै मोनथिमोनदों। सिखावै फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ हमनो हायो। बिसोरखौ हारियानानि शाहिद खान आरो मुक्ता होननानै मोनथिमोनदों। पता नहीं कितना पीस, कितना पीस है? मालूम नहीं कितना। क्या है ये? क्या क्या सामान है आपका? ये लकड़ी लकड़ी कहाँ से लेके आया? बरपेटा। कहाँ से लूट गया था? बरपेटा से। कहाँ ले जाना था? कलकत्ता। कलकत्ता। नाम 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 नोंथांमोना सानफ्रोमबोनि आपडेट निउसफोरखौ नायनो थाखाय बा रादाबफोरखौ मिथिनो थाखाय बड'लेण्ड निउज 24 खौ जेब्लायबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।